खुलुमबाय रायजोफोर बयखौबो बरायबाय आंनि बसुमतारी इन्डियान इउटुब चेनेलाव दिनैनि कन्टेन्टआ जागोन बि5नि मिटिंआव मानो एथ'ग्राब मानसि जागासिनो दङ आरो नोंथांमोनहा बे माखासे मानसि जानायनि जि भिडिअ क्लिप बेखौ आं शेयारावनो होलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं जे खोथा बुंदों बेनि खोथा बुंनायनि सेरनो मोनसेया निसिमा समस्तिनि फुड रेली आरो मोनसेया जागोन सुबाइझार बिटिसि कन्स्टिटुएन्सिनि फुड रेली बे रेलीखौ नोंथांमोनहा आंनि जि टक्स एबा रायलायबाय थानाय बेनि सेर होलांबाय थागोन बेखौ नायलांबानो जाबाय रायजोफोर दा मेन टपिक्सआव फैदो मेन टपिक्सआनो जाहैबाय बि5नि जि रेली फुड रेली गोबां मास मोननै देर मासनि सिगांनिफ्रायनो जागायदों बे जागायनायखौ बयबो रायजो राजाफ्रा नुबोगासिनो दङ बिराद लैहोर बर' जाथि आरो गोबां जोंनि बिटिसिनि बासिन्दा बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा बि5जों लैहोर ओंखारनानै बे मेल फुड रेलीआव ओंखारनायखौ जों नुनो मोनदों थिग बिदिनो मैयासो जानानै थांनाय बे सुबाइझार बिटिसि कन्स्टिटुएन्सि आरो निसिमा बिटिसि कन्स्टिटुएन्सिनि फुड रेलीखौ जि मानसि जादों बेखौ नोंथांमोनहा स्क्रिन शेयाराव नायबाय थादो दा मानि थाखाय बि5 दलनि मोनफ्रोमबो फुड रेलीआव मानसिफ्रा जागासिनो दङ बेनो जाबाय बर्तमानाव थानाय प्रमद गभर्नमेन्टनि फेलारनि थाखाय बिटिसिनि बासिन्दाफ्रा आदा प्रमद गभर्नमेन्टखौ बयबो नेवसिनो हमबाय मानो होनोब्ला बिथाङा इलेक्शननि सिगां जि खोथा होबोदोंमोन बे खोथाखौ बिथांमोनहा आदा प्रमद गभर्नमेन्टआ मावनो हायाखै आरो बिथांमोनहा बुंदोंमोन बिटिआर एकर्डआ जों जि एकर्ड बानायदोंमोन बेयो बिराद गिदिर एकर्ड होननानै बुंदोंमोन नाथाय बिथांमोननि बिटिआर एकर्डआ फेलार मोनसेबो मोजां दफा गैया दा जोंनि बर' रायजो राजाफोर आरो बिटिसि बासिन्दाफ्रा MOS खौ फरायजोब्बाय मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट जि बिटिआर एकर्डनि बेखौ फरायजोब्बाय बिनि थाखायनो दा जि बे एकर्डआदि जोंनि बर' जाथिनि थाखाय मोजां नङा आरो बिटिसि बासिन्दानि थाखाय मोजां नङा बिनि थाखायनो बिथांनि बेफोरबायदि मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बिटिआर एकर्डखौ नुनानै दा मानसिफ्रा बिनिखायनो बेफोरबायदि फेलार सुक्तिखौ नुनानै लैहोर बर' रायजो राजाफ्राबो आरो बिटिसि बासिन्दाफ्राबो बि5नि मिटिंआव ओंखारदों दा बिथांमोननि मेन डिमेरिट्सआ जाहैबाय बिटिआर एकर्डखौ बिराद गिदिर होनदोंमोन बड'लेण्डआ बेनो होनदोंमोन आरो साफ्रोमबो बिटिसि बासिन्दाफोरनि न'खराव वान भट वान जब होनदोंमोन आरो बिथांमोनहा डकुमेन्टस कालेक्ट बानायदोंमोन साख्रि होगोन होननानै मोनफ्रोमबो गामिनिफ्राय बेफोर गासिबो फेलार बर' जाथिनि थाखाय जि बड'फानि सिमांमोन बड'लेण्ड बेखौबो बिथांमोनहा एकदमबारे MOS आव बिथांमोनहा लिरनानै होबोबाय बेनो मोनसे फाइनाल सलिउसन होननानै बिथांमोना लिरना होबोबाय बेफोरखौ नुजोबनानै जोंनि बर' जाथिफ्राबो लैहोर दा बि5आनो मोजां मार्क अल इज गल्ड होननानै बिथांमोनहा बर' रायजो राजाफोरा दा लैहोर ओंखारफिनदों दा बिनिखायनो बेफोरो माखासे बिसिनि डिमेरिट्स बे डिमेरिट्सखौ नुनानैनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बि5 पार्टिजों लैहोर ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों दा बिथांमोनहा बुंदोंमोन जेब्ला बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनाव बुंदोंमोन आदै उरखाव गोरा ब्रह्मआ बर्तमान बिथाङा आसामनि मिनिस्टार बिथाङा बुंदोंमोन बिटिसिआव जि गोजाम गभर्नमेन्ट गासिबो स्कुल कलेज जि दङ इन्स्टिटिउसन दङ जि लामा दालां गासिबो जाजोब्बाय होननानै बिथाङा बुंदोंमोन खालि जोङो बे 1500 कौटि बिटिआर एकर्डजों 1500 कौटि फैनायखौ
मोनफ्रोमबो गामियाव रानै रानै जानो हासिगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनैसिमाव बे 1500 कोटि 15 नयाबो दिनैसिमाव 15 फैसाबो दिनैनि दिनाव सौफैयाखै। बेफोरखौ नुनानै बिथांमोननि गभर्नमेन्टखौ फेलार जामारबाय नुनानै दिनैनि दिनाव बिटिसि बाखिन्दा बिभिन्न जाथि जनगोष्ठीफ्रा दिनै लैहोर लैहोर बिथांमोननि फेलारखौ नुनानै लैहोर लैहोर दिनै बिपिएफ दलक एकदम जगदान होनानै दिनै बेबायदि फुट रिलि खालामबाय थानायाव बिथांमोनहा ओंखारनानै एकदमबारे जाफुंसार खालामदों। आरो बिथांमोना बुंदोंमोन बिटिआर एकर्डजों एनडिएफबिनि माखासे सोद्रोमाफोरा जे फाउन्डार प्रेसिडेन्ट सार रन्जन दैमारिखौ लानानै जेलाव दंमोन साफ्रोमबो बिथांमोनखौ बिटिआर एकर्डजों बख'जोबगोन होननानै खोथा बुंदोंमोन। नाथाय खुनु बेफोरबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा नुनो मोनासै। बेफोर माखासे बिटिआर एकर्डनि फेलारखौ नुनानै जोंनि बर' रायजो राजाफ्रा दिनैनि दिनाव बेफोरबायदि फुट रिलि बिपिएफनि फुट रिलि खालामनायाव जोङो लैहोर लैहोर बर' राजाफोरखौ ओंखारनायखौ जों नुदों। आरो बेफोरबायदिनो भबिष्यतआव इयुन जेनेरेसनाव जि हाग्रामा बायदि सासे गोख्रों लिडार बेफोरबायदि गोख्रों लिडारखौ साहस गोनां लिडारखौ प्रमदनि 1000 गुन गोरोंसिन लिडार बर'नि दैदेनगिरि हाग्रामा महिलारि बिथांखौ सापर्ट होफिननांगौ होननानै दिनैनि दिनाव लैहोर लैहोर नुजादों बर' रायजो राजाफ्रा। बेफोरो बायदि प्रमद बर'नि बेफोरबायदि रन्जन दैमारिमोनखौ बख'नो हायि साख्रि होनो हायि आरो जि जोंनो बिटिसि एकर्डजों 40टा डिपार्टमेन्ट होलांखादोंमोन बे 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिननायनि थाखायनो दिनैनि दिनाव बे 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव जि माखासे रेभिनिउ फैयोमोन फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआव आरो लेन्ड एन्ड रेभिनिउ डिपार्टमेन्टआव माखासे रेभिनिउ फैयोमोन ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टआव जि रेभिनिउ फैयोमोन बेफोर माखासे 40टा डिपार्टमेन्टनि गेजेराव 16टा डिपार्टमेन्टखौ 60टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिननायनि उनावहाय दिनै जोंनि बिटिसिनि सिङाव जि डिपार्टमेन्ट 16टा डिपार्टमेन्टखौ लांजाबाय बेनि डिपार्टमेन्टनि गेजेराव जि जोंनि रेभिनिउ क्रिएट जायोमोन बे रेभिनिउ क्रिएटआ जोंनि बिटिसिआव गैयैलाय दिनैनि दिनाव। बेनिखायनो आदा प्रमद गभर्नमेन्टआ जेबो मोजां साख्रि क्रिएट खालामनो हायाखै आरो मोजां खामानि मावनो हायाखै होननानै आं सानो। मानो होनबा बिथाङा फेलार पार्सननि थाखायनो बे 16टा डिपार्टमेन्टखौ आसाम गभर्नमेन्टजों लांजाफिनदों होननानै आं सानो। रायजोफोर बे रेभिनिउफोरखौ आसाम गभर्नमेन्टनो हरफिननायनि थाखाय दिनै मोनसेबो जोंनि बिटिसिआव रेभिनिउआनो क्रिएट जाया। बेफोरबायदिनि थाखायनो मोनसेबो मोजां खामानि दामानि बिथांमोनहा साख्रिफोरनिबो क्रिएट खालामनो हाया। बिनि थाखायनो बेफोरबायदि फेलारखौ नुनानै दिनैनि दिनाव बर' रायजो राजाफोर होन आरो बिटिसि बाखिन्दा होन साफ्रोमबो सुबुंफोरानो बिटिसिनि सुबुंफोरानो दिनैनि दिनाव प्रमद बर'नि फेलारखौ नुनानै बिपिएफ दलजों जगदान होनायखौ जोङो नुनो मोनदों। बेनिखायनो बेफोरबायदि रेलिखौ नुनायखाय जोङो दिनैनि दिनाव कन्टेन खालामनांगौ जादों जाहाथे जोङो मोजां मानसिखौ बेफोरबायदि थगायसुला आरो प्रमदमोन बायदि थगायसुला जे बड'लेण्डखौ बिथांमोनहा दिल्लीयाव फाइनाल सलिउसन लिरनानै गारबोबाय बिटिआर एकर्डखौनो। दा बेफोरखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा एमअएसखौ फरायजोबनानै गोसोआ गोजोनै मोनैलाय बेनिखायनो गोजाम गभर्नमेन्टआनो मोजां होननानै दिनैनि दिनाव दले दले बिपिएफ पार्टिखौ दले दले बयबो रायजो राजाफ्रा हेफाजाब होदों मदद होदों बेखौ जोङो नुनो मोनदों। आरो दानि गभर्नमेन्टनि आन्दाराव थानाय माखासे बिसिडिसिनि चेयारमेन मेम्बारफ्रा नैबे सिगाङावहाय गोजाम गभर्नमेन्ट बिपिएफ गभर्नमेन्टआनो जिअ टेकिं खालामनानै गालांनाय 2011 आरो 2018आव जि जिअ टेक खालामनानै गालांदों PMAY नि थाखाय बेफोरो दा फैजोबबाय। सिगाङावहाय बिपिएफ पार्टिनि आमोलाव खुनु बेनिफिसियारिनिफ्राय बेफोरबायदि गोबां रोखोमनि एमाउन्ट लानाय जों नुनो मोनाखैमोन। नाथाय दिनैनि दिनाव स्किमा PMAY स्किमा न'आव फैनानै दानि बर्तमानाव थानाय
UPPL गभर्नमेन्टनि चेयारमेन मेम्बारफ्रा सोरनिबा PMI बेनिफिसियारिनि बिगोमानिफ्राय जों न' होदों होननानै PMI न' होदों होननानै बिथांमोनहा सोरनावबा 2000, सोरनावबा 4000, सोरनावबा 5000, सोरनावबा 7000 होनाय माखासे खोथाफ्रा जोंनिसिम सफैदों। दा बिनिखायनो आङो गुरैयै खावलायदों UPPL गभर्नमेन्टनि मेम्बार चेयारमेनमोनखौ, जोङो आंनि इउटिउबाव भिडिअ होयैनि सिगां नोंथांमोना बेफोरबायदि फैसा लानायखौ नोंथांमोना बन्द बानायनांगौ। नङाबा भबिष्यताव उइथ प्रुफ एकदमबारे भिडिअ खालामनाय जागोन। खुनु बाहाय एक्सकिउज होनाय जानाय नङा। आङो दा बर्तमान एसे नेनानै दङ। बिथांमोना आंनि भिडिअखौ नुदोंब्ला नोंथांमोना गोख्रैनो बेबायदि फैसा लानायखौ बन्द खालामनांगौ। नङाबा उइथ प्रुफ आङो भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोननि सायाव। नाथाय दिनैनि दिनाव आं अननानै जोंनि जि बर'नि फिसा होननानै आङो, जोंनि BTCनि बाखिन्दा होननानै आङो गुरैयै खावलायहरबाय, नोंथांमोनहा बेफोरबायदि गरिब गुन्द्रानिफ्राय न' सफैनायखौ फैसा लानो नाङा। दा बेफोरनि थाखायनो दिनैनि दिनाव नोंथांमोननि UPPL गभर्नमेन्टनि बियो मोनसे डिमेरिट्स। बे डिमेरिट्सनि थाखायनो नोंथांमोननि गभर्नमेन्टनि माखासे प्लेन एन्ड पलिसिखौ जोंनि BTC बाखिन्दानि मानसिफ्रा नोंथांमोननि फेलारखौ नुनानै दिनैनि दिनाव BPF पलिटिकेल पार्टिजों दले दले नोंथांमोननि डिमेरिट्सखौ नुनानै सुबुं गमाफ्राव फुड रिलिफफ्राव दिनै नोंथांमोननि डिमेरिट्सखौ नुनानै दले दले BTC बाखिन्दानि मानसिफ्रा ओंखारदों बे नोंथांमोननि फेलारनि थाखायनो। दा बेखिनिखौ आङो दिनैनि बे फुड रिलिनि जि कन्टेन्ट, बे कन्टेन्टखौ बेखिनियाव दोनथ'नाय जाबाय रायजो-राजाफोर। आरो नोंथांमोना अननानै आंनि बसुमतारी इन्डियान चेनेलखौ काइन्डलि साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम, जाहाथे आङो नोंथांमोननि गेजेराव गोबां रोखोमनि टपिक्स लानानै फैनो हायो। दा बेखिनिखौ बुंबाय रायजो-राजाफोर, गोजोनथोंसै।